खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म दुमबाजार गामिनि सुबुंफ्रा रेशननि डिलारनि बेले बेजेखौ लानानै खुद्रि सानदों गोलाव समनिफ्रायनो लांदां जानानै थानाय डिलारनि मासिखौ गोदानै मोननो हास्थायदों गामियाव रेशन डिलार गैयिनि थाखायनो रेशन कार्डनि सरकारि माइरं मोननो थाखाय गुबुन गामियावसो थांनांगौ जायो दुमबाजार गामिनि सुबुंफ्रा नंगौ गोलाव समनिफ्रायनो लांदां जानानै थानाय डिलारनि मासिखौ दुमबाजार गामिनि सुबुंफ्रा गोदानै मोननो हास्थायदों गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला गोलाव सम डिलार मावबोनानै दुमबाजार गामिनि रुंसारि जालांनाय जिरिमिया नार्जारिनि आंगो बिसि बैगबती नार्जारिखौ दसे समनि थाखायल' रायजो राजाफ्रा फिसायनि मासियाव मावथ'होदोंमोनब्लाबो दा बिथाङा लेखा फरा रोङै आरो बैसो बारा जानायनि जाहोनाव बिथांजोखौ सरकारनि मददजों सासपेनसन खालामबाय बेनि अनगायैबो बैगबती नार्जारिनि फिसाज्ला बिहामजो आरो फिसाफ्रा गासैबो साख्रियाव लाजोब होननानै फोरमायो गामिनि सुबुंफ्रा आरोबाव फोरमायबावनाय बादिब्ला फिसाया रुंसारि जाखांनायनि उनाव बिसि बैगबती नार्जारिया सिरि डिलारनि लाइसेन्सखौ खालामना लादोंमोन लोगोसे बिथाङा माइरं हरनायाव गोबां केलेंकारिबो खालामोमोन नाथाय दा बैगबती नार्जारिया सासपेनसन जाखांनायनि उनाव दुमबाजार गामियाव गोलाव समनिफ्रायनो रेशन डिलारनि मासिया लांदां जानानै दं बेनिखायनो आथिखालनि सरकारजों लोगोसे फुड सिभिल साप्लाइसनि EM उकिल मोसाहारि बिथांनिसिम थाबैनो डिलारनि जेंनाखौ सुस्रांना होनो खुद्रि सानदों दुमबाजार गामिनि रायजो राजाफ्रा गिबियाव मिडिया नायगिरि नोंथांमोन आरो बडलेण्ड हालामाव जेसेबांबो थानाय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय दिनैनि उद्देश्यआ जोंहा बेनो बे डिलारनि थांनाय 2024आवनो जोङो बे गोदान नांगौखौ जोङो होसोबाय थादोंमोन नंगौ बियो गोबाव सम जाबाय 10 मासहालागै थांबाय बेखौ ससपेन्ड खालामदोंमोन बिनिफ्राय ससपेन्ड खालामनानै जोङो गोबां MLA नाव थांबाय EM नाव थांबाय आरो जोङो समाबाय अफिसावबो थांबाय नाथाय दिनैसिमाव बेखौ मोजाङै मावफुंनानै होआखै बेखायनो जोङो दिनै बे प्रेसमेटखौ लानाय जादों दा जोङो माइरंखौ दस्रा गामिनिफ्रायसो लायनानै जागासिनो दङ नामा गोबां उसुबिदा टट' भारा लानानै थांनांगौ आरो गथ' गथाय लामा बेबायदि एकदम भगिनानै जोङो जागासिनो दङ माइरंखौ नंगौ बिनि बिसाया गोबाव बोसोर मावलांनायनि उनाव बियो रुंसारि जानानै थांबाय रुंसारि जानायनि आगोलावनो सिगाङावनो एसे रायज्लायदोंमोन बिनिफ्राय रुंसारि जाखांनायनि उनाव बियो सिखाव सुरुपै बिसायनि लाइसेन्सखौ गावनि नामाव बानायनानै लादों सोंलुबो खालामाखै दा बेखायनो जोङो बेखौहाय फसाया थारमाने बियो लेखाबो रोङा बियो लिरनोबो रोङा आरो बुरै बैसो जाबाय जोङो बेखौ दा लानो हाया गोबां खामानि मावदों बियो गावनि न'खरनि माखासे मानसिफोरखौ सोसननानै बियो माइरंफोर जाबाय थायोमोन जिहेतु बिनि फिसाफ्रा गासैबो साखरि गोजा फिसाला साखरि बिहामजो साखरि फिसाजो साखरि गासैबो साखरि मावनानै जाग्रा गोजा बियो गैला बियो 75 कि 80 सिम थांबाय बिनि बैसोआ देहाया थिग गैले बियो जोङो गोबाव खावलायबाय थाबाय नाथाय बिथांमोना जेबो एक्सन लायाखिसै जोंनि खावलायनायखौ दा बेखायनो जोङो जोंनि बिटिआरनि जाय चिफ प्रमद बर' सार बिथांनिसिमबो खावलायहरनाय जायो जे जोंनि बे समस्याफोरखौ गोख्रैनो फोजोबना होयो जेन' बियो सैथो खोथा बियो 8 जन मानसिनि गावनि माबायावहाय खालामनानै जाबाय थायोमोन गुबुनफोरनि माइरंखौ थायो नामा बिथाङा कारापसन दा बियो आदारस जानायखाय मावनो हायो ना हाया खिन्थु आगोलनि समाव बियो गोबां जाबोबाय थाबाय जायो नामा गोबां प्रब्लेम मालाबा बस्ता बुद्रुनागौ लखबनागौ मालाबा खाथायावहाय थिखोनागौ बेहा बुरै बैसोसै नालाय बियो जेबो हाला बे गावराया जोङो बे खामानिखौ मावनानै होआखै दासिमाव
जों गोबां खावलायबाय थाबाय खिन्थु बियो खोनासङा